गेलेनो फैदां नै गथ'फोरजों जि मोजां गेलेगासिनो दं मालाय नै माबा मा होनोलाय इदिखौ बल बुनाय होनोना इदिखौ गुबा मा गेम होनोलाय इदिखौ बल बुनायखौ हा बरमन्थ होनो मालाय ओरै बल ओरै बुनाया आखाइजों ओरै गेलेनो फैदों नै गथ'फोरजों सोर जानांगौ आङो नै गेलेनो फैदों आंबो लोगोफोर गाइस आरो आराम गेलेनो सुदो नै गेलेनो लुगैनानै थानायनि फैबाय ओइ अना मैथा आंखौबो लाफाना सोर जानांगौ आङो नै नोंसोर जागोन जायो दे गेलेगौमोन आंबो गेलेनि दे राजिब गेलेनोसै गोलैबाय बुरा गथा गन'सो माथोलाय गन'ना सोर गन' बायदिसिना राजायाथ' थिगसे गेलेनानै दुगैयाखै दा र' नै बुरि बुरिथार गेलेग्राफोराबो गाइस नायलाय बिराद बुरि बुरि दं बेयाव बिराद बुरि बुरि दं बेयाव गेलेग्राफोर एलाय अना मैथाखौ देखायदां आंखौ लाफायानो मालाय राजिब गेलेबासो लाफागोन जाहैदों थ' गेलेनोसै राजिब थ' गेलेनोसै खेबसे नायब्रा नाया बिलाय खेबसे नाय बाबु राजाया बिराद मोजां फिल्डआ गुवारथारना जोंना फिल्डआ जि गुवारखाययावनो खारबाय थायो आरोना जोङो एसे प्रेक्टिस बानायफैयो गोसोखांबा जकरथार नामा उन्दै थांलायबावसो गथ'आ बिग्राय सासे मानो गेलेयाखै लगिया टाइम फैयाखै आंखौ लाफाबानो जायोलै आंबो गेलेनो गोसो खारगासिनो दं खुबै जानो गिदों माने नै सासेबो नै इयो सासेबो मेट्रिक होदों गेलेनायासो आं जाथारदों खुबै दा बिग्राय खुबै होसोना खुबै ओइ नांथारबायमोन नै होथारदो खारनाया प्रनयालाय खारनो हाथारा नामा नांला राजा बुरा प्रनया बोरमा लांफैदो थांदो ओमफ्राय गेलेनांला अखा हाबाय थांसै आङो साथाबबाय मालायनि थांसै साथाब गैया आंना साथाब गैया आंना थांसै आंहा